दायो जोंना नै एवखांजोब्बायानो आरो हो ट्रेक्टर एवगासिनो दङ। ओमफ्राय दायो जोङो नै एवखांजोब्बाय ओरै नैबेहायबो एवखांजोब्बाय आरोना। दायो जोंनिथिंजाय बेसर खुबैफेरामोन बारा ओरैनो माइफ्रा थायोमोन आरोना। ओमफ्राय दायो जोंहाबो देग्लाय फार्स्ट टाइम आरो बेसर खुबैनो नागिरदों आरोना। दा नोंथांमोनहा नायलांबाय थादो आरोना माबायदि जायो उनाव बेसर नैबे खुबैखांनानै बिफांफ्रा माबायदि जायो आरो नैबे मा होनो इउरिया सारनाय माखासे गोबां नैबे गावबागावनि बे खेथि खालामनायाव माखासे दायथ' लायोबा माने आबादफ्राबो मोजां जायो आरोना। बिनि थाखायनो दा जोंहाबो देग्लाय फार्स्ट टाइम माने बेसर खुबै नायनो नागिरदों आरोना। दायो जोंहा ट्रेक्टरखौ एवगासिनो आरो गंसे। ओमफ्राय दायो नै बिसिना ओरै साइडना एवनानै गायखांजोब्बाय आरो नैबे जोंनि दा गोलाव जाथारो जोंनाबो गोबां गुवारानो आरो बिसिम आरो। दायो जोङो हासार सारनो फैदों हासार आरो बैहाय दङ हासारा। दायो नोंथांमोनहा सारो हासारखौ माबायदि होयो दायो जोङो फार्स्ट टाइम दिनैनि गेजेराव फैनाय जाबाय आरो आङोथ' गोबावथारसैमोन माने दुब्लियावबो फैयो आरोना। ओमफ्राय दायो जों दायो माइआ हनै दुब्लि बारियावनो जाबनानै दोनजोब्बाय। ओमफ्रायो सोरबा सोरबा दुब्लि बारियावनो मारा होदों आरोना। जोंहाबो दुब्लि बारियावनो खलस्ला बानायनानै मारा होनाय जादों आरो एबारो। दायो नै जोंना बैनिफ्रायनो ओमफ्राय नायनो हागोन नै ओरै गासिबो जोब आरो बे जोंनि जोब माबायदि जायो नायलांसै आरोना माबायदि बेसरफ्रा जायो नायलांसै। जानायाथ' जाखागोन आरो हायाथ' जोंनियाव गासिबो गाज्रि गैखाया ओरैजाय समान जोबखानो होनजायो आरो। जोंनाल' एसे गोजौ गाहाय दं आरो बै दला साइडआव। ओमफ्राय देग्लाय फार्स्ट टाइम नैबे माइ हाखांनानै ओमफ्राय बेसर माखासे फोनायनो नागिरनायखाय ओमफ्राय दा एवहोनाय जादों आरो। नायलांदो दा बेसरखौ खुबैनि सिगां जोङो दा एवनानै लाग्रोबाय एवखांनानै ओमफ्राय हासार होगोन आरोना जाहाथे बिफांफ्रा मोजां जायो बेनि थाखायनो दा ट्रेक्टरा एवगासिनो हनै सान्दुंआ बिराद गोसा आरो ब्लार जाजोबो केमेरायानो नै फुरा ओरैनिफ्राय नै माइयाबो दंबावो खावसे हाजोबाखै आरो बैयो ओरै नायदो नै हरैना ओरै माबाजोब्बाय एवखांजोबनानै खुबैबायबो आरो नै दुब्लि बारियाव जाबजोब्बाय माइखौ। ओमफ्राय देग्लाय बयबो बेसर खुबैगोन खोमा बैसोरखौ ओंखायनो दा माइखौ दुब्लि बारियावनो मारा होजोब्बाय आरो। ओमफ्राय दा मारा होखांनानै एवनानै बेसर खुबैनो हागौ आरो बेखौ। ओंखायनो दा जोंनाबो नै बियो ओरैजाय एवगासिनो ओमफ्राय एवखांनानै ओमफ्राय दा जोङो हासार सारगोन आरोना। हासार बस्था मोनसे लाबोबाय जोङो बैहाय दङ। ओमफ्राय दा ट्रेक्टरा एवगासिनो ओमफ्राय एवखांनानै ओमफ्राय जों नैबे खावसेखौ सारग्रोनोसै आरोना। अब्ला नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होबानो जाबाय आरो। दायो जोङो फुरा हासार सारगासिनो इउरिया हासार होदों जों इउरिया नै बेसर ओरैजाय एवस्लाजोब्बाय गासिबो ओरैजाय। दायो जों नै हासार सारगासिनो ओमफ्राय आंबो नै हासार सारदो हासारा नै इउरिया हासार आरोना। ओमफ्राय ओरै बैथिं सारखांजोब्बाय जोङो नै ओरै दंबावो नै ओरै फुरा ओरै हासार दंस्लाजोबाव सारनांगौआ जायगाया आरो। दा जों गेजेर नांबाय सारनाया नै सारगासिनो ओरै सारखांजोब्बाय सारै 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 सारनानै नैबाव मोनफैबाय नै दायो नैबेल'सै लास्ट जोंना सारनांगौआ आरो नै दायो